खुलुमबाय बयखौबो बीटीसी इलेक्शनाव देरहानो हानाय हाग्रामा महिलारी बिथाङा दिनै गावनि देरहानाय लोगोफोरखौ लानानै आसामनि गवर्नर बिथांखौ लोगो हमहैखांबाय फुंनि बाहागोआव आरो बिथाङा गवर्नरखौ फैगौ 3 अक्ट'बराव समायखिरा लानो गोनां शपथ ग्रहण लानो गोनां क'क्राझाराव जानो गोनां हाबाफारियाव नुजाफैनो बाहागो लाफैनो खावलायनानै फैबाय आरो हाग्रामा महिलारी बिथांनो बिथां गवर्नरा खोथा होदों फैगोन होननानै दा बेयो बिदिब्ला जोङो 3 अक्ट'बराव हाग्रामा महिलारी बिथांनि गोदान सरकारनि बीपीएफ सरकारनि बीटीसीनि सरकारनि समायखिरा लानाय शपथ ग्रहण हाबाफारिखौ जोङो 3 अक्ट'बराव नुनो मोनसिगोन। बेनिफ्राय बेवहाय बिथां गवर्नराबो खोथा होदों फैगोन होननानै लोगोसे जोङो प्रमद बर' बिथांखौबो गावनि रिजिगनेशनखौ गवर्नर बिथांनो हैनायखौ गथायहैनायखौ रिजिगनेशन लेटार गथायहैनायखौ मिन्थिनो मोनबाय। बिथाङा बिसायख'थियाव बिथांनि दोलोआ जेननायखाय बिथाङा गवर्नरनो गावनि रिजिगनेशनखौ होनानै फैबाय। दा गोदान सरकारनि शपथ ग्रहण हाबाफारिया 3 अक्ट'बराव क'क्राझाराव जागोन। लोगोसे बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा दाख्लिसो जोंनि आसामनि हियार आमुथु बिथां सोरगोयारि जुबिन गार्गनि न'खरावबो थांनानै श्रद्धांजलि होनानै फैदों। बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बिथाङा सांबादिकफोर सोंनायाव जुबिन गार्गनि नामै क'क्राझारावबो स्टेचु बानायगोन पार्क बानायगोन होनदों।